Hi there, welcome back to my channel. देग्लायनि बाजेटआव इउनियन बाजेट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बाजेटआव बिटिसि सरकारा बेसेबां रां मोनखो माने रां लाबोनो हाखो एबा रां हरजाखो दसे उनाव मिन्थिगोन जों लास्ट इयारावथ' खम मोनथारदोंमोन only 50 crore देग्लायबा बेसेबां मोनखो आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलालाय बेसेबां रां मोनखो बे बोसोराव लास्ट इयाराव बिथांमोनाबो 50 crore ल' मोनदोंमोन. What about Dima Hasao Council? Last year, Dima Hasao Council 100 crore मोनदोंमोन दे बे बोसोरावलाय बेसेबां मोनखो दसे उनाव मिन्थिगोन. Please keep watching अननानै नायलांबाय था. All right, भारतनि फाइनान्स मिनिस्टार श्रीमती निर्मला सीतारामना दिनै 2026-2027 नि बाजेटखौ प्रेजेन्ट खालामदों. 53,47,315 crore नि बजेट एक्सपेन्डिचार बे टोटल खर्चा जागोन होननानै बिथाङा बाजेटआव बुंदों 53,47,315 crore. Huge खर्चा. Okay. Now बे खर्चानि थाखाय फैसा बबेनिफ्राय फैगोन? सोरखारनि सिपिआव फैसा दंना गैया बेखौ मिथिनांगोन ना. There are two important parameters. मोननै जोबोद गोनांथार पेरामिटार दं दे सोरखारनि सिपिआव फैसा दंना गैया बेखौ मिथिनो थाखाय. ओके. मोनसे पेरामिटारानो जादों फिस्काल डेफिसिट 16.95 lakh crore which is equal to 4.3% of GDP. 16,95,000 crore fiscal deficit. Now what is fiscal deficit? Fiscal deficit माखौ बुङो? आगोलाव जों बुंखादों राइट 53 lakhs crore नि खर्चा दं. दा बे खर्चाखौ सुफुंनो थाखाय फैसा गैया गभर्नमेन्टनाव. बे खर्चाखौ पुरा मावफुंनो थाखाय सुफुंनो थाखाय गभर्नमेन्टनि सिपिआव फैसा गैया दे. बेसेबां गैया? 16.95 lakh crore फैसा गैया गभर्नमेन्टनि सिपिआव. That is the meaning of this. मोनसे बिदिन्थि होनि आं. हमनानै लादो आं गोदान न' लुनो नागिरदों. बाजेटआ जाहैबाय 50 lakhs. आंनि सिपिआव only 40 lakhs ल' दङ. बा बे 10 lakhs बे 10 lakhsखौनो डेफिसिट होननानै बुङो. फिस्काल डेफिसिट. This is a very simple example I have given. बे मोनसे एग्जाम्पलखौ होबाय दे आं एसे बुजिनो हानायनि सरासनस्रा बाथ्राजों फोरमायनाय जादों. ओके. दा गभर्नमेन्टनि सिपिआव 16.95 लाख crore गैया दे. बाजेटखौ बानायदों गिदिर बाजेटथार 53.47 लाख crore नि बाजेट बियो नाथाय सिपिआव फैसा गैजोबा 16.95 लाख crore फैसा गैया. अलराइट. बे जाबाय मोनसे पेरामिटार. आरो गुबुन मोनसे पेरामिटारानो जाहैदों रेभिनिउ डेफिसिट 5.92 lakh crore which is equal to 1.5% of GDP. Now revenue deficit माखौ बुङो? Huge number 5.92 lakh crore नि revenue deficit. Let me explain. गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय गोबां अफिसारफोर दं राइट मावग्राफोर दं राइट. बिसोरनि सेलारि मावग्राफोरनि सेलारि मावग्राफोरनि पेन्सन बेनिफ्राय बेनि अनगायैबो साबसिडि स्किम्स दाथ' माइरंफोर फ्रि दालि फ्रि बेबायदि होयो राइट. नाव बेखौ होनो मेन्डेटरि एक्सपेन्सेस. मेन्डेटरि एक्सपेन्सेसखौ फुलफिल खालामनोबो गभर्नमेन्टनाव फैसा गैया होननानै बुंनाय जादों. डे टु डे एक्टिभिटिखौ मोजाङै मावफुंनो थाखायबो गभर्नमेन्टनि सिपिआव फैसा गैया. 5.92 लाख crore गैया नांबावगौसो. मोनसे एग्जाम्पल होनो
हमनानै लादो आंनि सेलारिया मास मोनसेनि सेलारिया 9,000 रुपिस 9,000 अके नाथाय आंनि खरसाया जायो 10,000 1,000 डिफरेंस आंनाव 1,000 ओवर खर्चा जाबाय बांद्राय खर्चा जाबाय 1,000 रुपिसनि बांसिन खर्चा जायो आंहा इनकामनि बांसिन खर्चा जानायखौनो माने मेन्डेटरि एक्सपेन्सेस न' लुनायनि बाथ्राखौ बुङो न' लुनायना सेपारेट न' लुनायनि सेपारेट खर्चा बेखौ आं बुङाखै अनलि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय थांनाय फैनाय गारिनि पेट्रल बायनाय गथ'फोरखौ स्कुलाव फोरोंनाय बेफोरनि खर्चा माने मेन्डेटरि खर्चा डे टु डे खर्चा आं बांसिन खर्चा खालामो आंनि सेलारिया खम इनकामा खम बे डिफारेन्स बे 1,000 जे डिफारेन्स आं खोन्थादों बेखौनो बुङो रेभिनिउ डेफिसिट होमबा नैबे गभर्नमेन्टआ सालायनो थाखायबो फैसा गैया दे खम 5.92 लाख करोड़ नांबावगौ गभर्नमेन्टआ सालायनो थाखाय फरगेट एबाउट डेभेलपमेन्टेल वर्कखौ नि अनगायैबो only running the business, running the government, बेसेबां फैसा गैया जोंनाव 5.92 लाख करोड़ गभर्नमेन्टआव फैसा गैया that is called revenue deficit. Alright, आसा खालामो नोंथांमोना एसे बुजिनो हाबाय. Alright guys, now coming to BTC नि सोमोन्दै एसे सावरायनोसै. BTC-नो बेसेबां रां हरखो? BTC-नो हरदों 156 crore. Wow, good. थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन दे, almost 3 times. Last year जों मोनदोंमोन only 53 crore. 3 times. बे बोसोराव 3 times मोनदों दे. That is really good, very good. Okay. Last 3 years of BTC-आ बेसेबां रां मोनखो year wise फोरमायनि दे 2026 जों मिथिखाबाय 156 crore 2025 आव मोनदोंमोन 53 crore 2024 आव मोनदोंमोन 32 crore आरो 2023 आव मोनदोंमोन 15 crore so the trend is very good ट्रेन्डआ मोजांथार दे बारायदों 15 निफ्राय 32 30 निफ्राय 53 53 निफ्राय 156 almost 3 times right almost 3 times this is really good yes I like it okay now let us compare with other 6 scheduled autonomous council sama मोनथाम दं there are 3 BTC KAC and DAC Karbi Anglong Dimasa आरो BTC खौ मिथिखाबाय जोङो this is comparison दे रुजुनाय BTC आव मोनदों जों मिथिखागौ 156 crore कार्बि आंलंआ मोनदों 200 crore yes 200 crore wow big number the biggest number wow okay Dima Hasauno 0 again surprising Dima Hasauno mana 0 lo hoke there is a catch actually Dimasa people of Assam 70 crore in the first time 70 crore first time आं नुदों दे बेखौ बेबायदि होआमोन देग्लाय होदों Dimasa people of Assam नो होदों 70 crore for the first time I'm seeing this alright good last year निखौ compare खालामबा जों नुगोन 6 scheduled autonomous last year BTC 53 KAC Karbi Anglonga मोनदोंमोन 50 crore आरो Dima Hasau Autonomous Council मोनदोंमोन 100 crore the biggest number नंखायनो बे बोसोराव 0 होदों नामा we don't know दिनै एसेनोसै नोंथाङा मा सानो BTC सरकारा देग्लाय गोबां रां लाबोनो हादों 156 crore बेयो एक्चुअली allocated budget स्पियाव सोआखै BTC नि स्पियाव फैयाखै जे बे फैसाखौ जुदि लाबोनांगौबा प्रजेक्ट बानायनानै देखायनानै गभर्नमेन्टनो होनांगोन होमबासो फैसाया फैगोन नङाबा फैनाय नङा दे there is something called DPR
DPR होननाय मोनसे सोदोब दं डिटेल प्रजेक्ट रिपर्ट बानायनानै होनांगौ होमबासो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फैसाखौ हरगोन नङाबा हरनाय नङा दे Let me give you one example. Let's say मोनसे दालां बानायनांगौ नैबे सागर फैनानै दालां दे एखे बायरा जिल्ला दालां दे सागर फैनाया टिपकाय ओनसोलाव दङ फटबुजार टिपकाय ओनसोलाव मोनसे फिसा गामि बे गामिनि बे कानेक्टिं रोड टिपकायजों कानेक्ट खालामो सागर फैनाय आरो टिपकाय बे लामाया कानेक्ट खालामो दा बे लामानि नैबे बायला जिल्ला दालांखौ जुदि रिपेयार खालामनांगौबा गोदान लुनांगौबा बेनि सोमोन्दै प्रजेक्ट रिपर्ट बानायनांगोन जायखौ बुङो DPR बेखौ सोर बानायनांगौ BTC गभर्नमेन्टआ बानायनानै सोरखारनो होनांगौ अके बे दालांखौ बानायनायाव 50 crore नांगोन बे रिपर्टखौ हरनांगौ होमबासो गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामनानै फैसाखौ BTCनि सिपिआव सोहरगोन नङाबा मोननाय नङा दे So what do you think BTC गभर्नमेन्टआ 156 crore लाबोनो हाजोबगोन ना हाजोबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो नोंथाङा मा सानो Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.